बेहाय नोंथांनि आखाइजों नैबे सारियालि दैलामबारियाव मोनसे दाउ फार्म मोनसे बेखेवनाय नुनो मोनदों। बे समाव मा बुंनो सार? थेकाजरा भिसिडिसिनि सिङाव थेकाजरा सारियालिनि रायजो राजाफ्रा जथायै लोगो नांनानै आर'नाइ दाउ फार्म मोनसे गायसनदों आरो बिनिनो दिनै फिथा हानाय हाबाफारिमोन, बेखेवजेननाय हाबाफारि। आसा खालामदों दिनै जोंनि मानसिफ्रा इन्डास्ट्रि फार्मिंनि गेजेरजों गावबा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ बयबो लासावसोगारदों। थामहिनबा बे खाबुखौ सरकाराबो जेरावहाय होगासिनो दंखायोखाय सरकारनि सुबिदाखौ लानो बयबो आवगायबोनांगोन। आरो मोनसे दा बिथांमोना जाबादि हाबाफारि लादों, 45 साननि गेजेरावनो बिथांमोना 2,50,000 बिथांमोना खामायनो हागोन। आरो बेफोरो सेंग्रा सिख्लाफोरनि बा रायजो राजाफोरनि थांना थानायनि मोनसे मोजां गाहाम थांना थानायनि राहा लामा। आरो बे जोंनि थाखाय इयुन जेनेरेसननो दैखुन्थि जानानै थागोन। साफ्रोमबो बेखौ फल' खालामनो हाथों, बेखौ आसा खालामदों। आरो बिथांमोना जेन मोजाङै मोजां मावलांनो हायो, नांलाया खमलाया, माब्लाबा समाव एसे एनै बेरेदलायनाय जागोन, बेफोरखौबो बावगारलायनानै जों खामानिखौ मावफुंलांनांगोन।